हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै नैथि साननि हाबानि नैथि साननि रिसेपसन दं। बे रिसेपसन डेनि भिडिअखौ आं दानो स्टार्ट खालामबाय। अब्ला नायदो नैबेनि माने हेपि वेडिं लकिराम वेट जुनु खिन्थु गाबाय नै दा सेंग्राफोर बानायफिनगासिनो दं, खाफिननो नागिरगासिनो दं। फै हेल' लोगो नोंथांमोन, आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। दिनै 12 मार्च। बे 12 मार्चआ जोंनि थाखाय मोनसे गोथार सान। बेनो जाहैबाय जोंना फंबाय उन्दैसिननि गोथार जुलि दङ, हाबा। बेनिफ्राय अब्ला दिनैनि ब्लगखौ आं बेनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो। हिन्जाव गोदान लायनो ओंखारदों। हिन्जाव गोदान लायनो ओंखारदों। गासैखौ लानानै फैयो नालाय Udah video lama mana tuh? Bahay kulo kibla. धन्यबाद आरो जानाय लोंनायाव जोंहा बेदर फिसानि माबा गैया, मोसा गोसा गैया। जोंनो बेनो एखे साफिसियेन्ट थोजासे। ओंखायनो जोङो दा गोसो खुसियैनो थांनोसै आरो हाबायाबो मोजाङै मोजां खुंलांबाय थानो हाथों। खुंनांगौ दंबावो हिसाबै मोजां खुंलांनो हाथों आरो हौवा गोदानाबो न'खरजों मिलायनानै संसारखौ जानो हाथों।
माबोरै बेबहार खालामनांगौ माबोरै जोथोन लानांगौ बेखौ जुदिनो बाक्साजों लोगोसे नैबे जोंनि आथिखाल गावनि जाखांनाय रांनि खरसा आरो नैबे मुवा बेसाद एसे खमायनो दामखौ हय फिजों हरदोंमोन देखायनोबा देखायगोनसो देखायखागोनसो गोरलै थांबाय दोनैबाय आं गेब्रुबायलै अबा औ माबाबाय बस्थायाव थोन जाबायना जायगा गुवार गैयिनि थाखायनो गैया खेवनाय जायासै औ ए मेंखौसो जाबाय माथो बैयाव मासेया बेसेबां जामारखो आदा 12 एखेयाथ' बेबो एखेखामोन खम जागोन ना खम जागोन खमसो जागोन माबा बेसो माबाया बोसोरसे दाम बांसिना बेसो बैसोआबो बांसिन खानो बेना बांसिनसो बावनो बैसो जानाया मथ'थे बैसोजोंसो दाम खानाय जादों औ अजनजों नंला होनना बुंजासै फिसाजों नङा ओहो बैसोजों देराबाबो बारा जानांगोन ना बैसो बारा जाबाय बेबो जागोन दे ना होमबालाय बेसेबाङानो जायो औ 600 औ 600 1300 जाबाय दाउ बेना एवनांगौ ना मानांगौ जादों ना एवग्रोनो ना मानो एसे मोजाङैनो रेजिकलि ओंखाम मोनजेनबाय ओंखाम मोनबाय ए गिदिरखौ होगोन ना होला गिदिरखौ खादाया औ दङ फैबाय बेनो जासिगोन दे मोनसे होजागोनदां ना गिदिरखौ गोदान माने बिसिनियाव बिसोराव बाहायखायासै नामा गिदिरखौ बाहायाखै गिदिरखौ बायदों ना अ Pas ni apa? Dia kau bosan sih. Bukan ni kita nak para pihang lah. Ada ini dewai. Dong.
Oke, Mario sih kenapa ya? Mario saja. Roh, oh. Kamu apa bungkusnya sih ya? Oh. 마가니. Nah ya, ini. Deh. Beri mau pun pila. Ini mau yang mana pila? Ini yang pila. Aku kiam sini. Boleh. Aku akan. Usuk nih, usuk berani bayi bawa dong ini. Nunggu langsung lagi channel ko subscribe lang aja ba? Zahatnya subscribe lang biar kalian tahu boy kedua dari kawan yang kawan. Subscribe lang kalian bisa menjadi sumber ini bisa bentai salah kebunannya. Kita video kini kita bye bye.